प्रमोदा मानि खारनाव इउजि ब्रह्मनाव निमाहा बिनो गोनां जाखो मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपिन बर' बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माजों माखासे गोबां खोथा बुंजानायनि उनावब्लाबो दिनै जोंहा एनडिएफबिनि मानगोनां बिर जोहोलाव बिथांमोननि थाखाय माखासे गोबां खोथा बुंदों आरो जिथुनाखि आसामनि चिफ मिनिस्टार आरो लोगोसे दाख्लैबावै भुटाननिफ्राय 6 जन एनडिएफबिफ्रा आसाम जेलाव ट्रेन्सफार जानायजों लोगोसे बिथांमोना गनोबो हादों। दा बिनि सायाव दिपिन बर' बिथाङा बा एबसुनि आफादगिरिया माखासे गोबां खोथा बुंदों। लोगोसे नोंथांमोना प्रमोदा इउजि ब्रह्म बिथांनियाव मानि खारनाव निमाहा बिनांखो नैबे भिडिअखौबो नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ। दा बिनि सिगां सिगां आं नोंथांमोननो माखासे खोथा फोरमायनो सानदों। जिथुनाखि दिनै आरो गाबोननि गेजेरावनो नोंथांमोनहा सोरबाफोर एनडिएफबिनि मुङै मुंख्लं जानाय अर्थात मार्टियार जानाय सोरबाफोर भेरिफिकेसन जानो गोनां थालांदों नामा नै बिनि सायाव नोंथांमोनहा इमिडियेटलि दिनै आरो गाबोननि गेजेरावनो आङो स्क्रिनाव होगासिनो दङ नाम्बारखौ। नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव नोंथांमोना जुगाजुग खालामनानै फोरमायनानै लाहर आरो थाबैनो नोंथांमोना खबर खालाम जे नोंथांमोना जायफोरनि न'खराव एनडिएफबिनि मुङै मुंख्लं जालांनाय बा मार्टियार जानानै थानाय बे बिथांमोनहा दिनै आरो गाबोननि दिनावनो जायफोरा पुलिस भेरिफिकेसन जायाखै अर्थात मोननो गोनां मुंख्लं सुबुंनि मुङाव जेबो अनसुंथाइखौ मोननो हायाखै सरकारनिफ्राय नैबे बिथांमोना नैबे आं स्क्रिनाव होनाय नाम्बाराव जुगाजुग खालामनो हागोन। लोगोसे बिथाङा आङो कन्टेक्ट खालामनायनि गेजेरजों बुंहरनाय बायदिब्ला जायफोर बिथांमोना आफादनि रियेलमोन बा नंगुबैमोन बै बिथांमोना दिनै पुलिस भेरिफिकेसन जायाखै बा आफादनि मुङै हाबनानै थायाखै बै बिथांमोनाबो 10 दिननि उनाव नैबे नाम्बारावनो खबर लानो हागोन होननानै बिथाङा आंखौ फोरमायहरदों। दा नोंथांमोना मिथिबाय जेब्ला गावनि गामियाव थानाय बा खाथि खाला ओनसोल एरियायाव थानाय हिसाब मानसिफोरनो बा सुबुंफोरनो मिथिहोनो थाखाय नैबे इनफरमेशनखौ नोंथांमोना वाट्सएप स्टेटासफ्राव बा नोंथांमोननि चेनेल दंबा चेनेलफ्राव शेयार खालामनो हागोन होननानै आं आसा खालामदों। दा लोगोसे नोंथांमोननो दिपिन बर' बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टारजों बुंजानानैब्लाबो मा बाथ्रा फोसावदों एनडिएफबिफोरनि मुङै बा मोननो गोनां माखासे सुबुंफोर थालांनाय आरो गनो गोनां एनडिएफबिनि बिर जोहोलावजोफोरनि थाखाय मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बेखौ गुवारै नायनानै बुजिना लादो। आरो लोगोसे जोबथारनायाव प्रमोदा मानि खारनाव इउजि ब्रह्मनाव निमाहा बिनो गोनां जाखो बेखौबो नोंथांमोना नायनानै गुवारै बुजिनानै लानो हासिगोन। एनडिएफबिनि जिखिनि केडारफोरनि केस भुटाननि साद'आ गबाय बयनिबो इनिसियेटिभआव आरो नागालेण्ड अरुणाचल मेघालयआव केस दङ बेखौ बोरै उइद्र' खालामनो हायो। फारसेथिं नोङो नेपालाव सासे दङ दाबो जेलाव बेखौ बोरै लाबोनो हायो। एनआइए 60 जन केस बिथांमोनखौ बोरै गहोनो हायो। रन्जन दैमारि जर्ज बर' आरो अजय बसुमतारी बिथांमोननि खरगेश्वर बसुमतारी मोननि बे साद' बिथांमोनखौ जेलनिफ्राय बोरै बरननो हायो। 14 बोसोर 15 बोसोर 13 बोसोर जाबाय बे बाथ्राखौ जों स्पष्टयै बुंदों आरो बेयाव गिबि मन्थ्रिया पजिटिभ नट होदों। बेनि थाखाय माखासे हमवर्क तयार खालामनाय जादों आरो खोब सम्भब जोङो जुदि बयबो पजिटिभलि मावलायनो हायोब्ला गोख्रैनो जोङो जोंनि दैदेनगिरिफोरखौ लांदां अख्राङाव मोनगोन। बेनि थाखाय एसे धैर्य हमनांगोन आरो बेनि थाखाय जोंनि नाजानायाबो कन्टिनिउ जानांगोन। खोथाखौ जों बुंबाल' जाया खिन्थु बेनि थाखाय जों इन्टारनेलि सरकारखौ बबे लेभेलाव जोङो एमब्रेस खालामनो हायो बेसे गिदिर बाथ्रा। 592 मार्टियार परियाला फैसा मोनबाय। 628 परियालनो फैसा होनो थाखाय सरकारा आरोबाव मोनसे लिस्ट रेडि खालामदों। आद्रा थाबावनायखौ जोङो बयबो ज' नांनानै जुजिनानै लाबोनांगोन। आंनि मुङा प्रमोद दैमारि। आंनि गामिया जादों झारनगाव आरो डिस्ट्रिक्टआ जादों उदालगुरि। माने थांनाय समाव जेनेबा मानगोनां इउजि ब्रह्म सारा माने फेसबुक अफिसियेल पेजाव माने मोनसे भिडिअ योगा खालामनाय बा एक्सारसाइस खालामनाय भिडिअ हगारदोंमोन। बेयावहा माने आङो गाज्रि कमेन्ट माने आनडेम'क्रेटिक माने गाज्रि कमेन्ट मोनसे हरनाय जादोंमोन। बे जेनेबा सानस्लाबियाव मिथिस्लाबियाव बे कमेन्टखौ माने सारनि पस्टआवहा माने पेस्ट खालामनाय जादोंमोन आरो बिनि थाखाय माने बेफोरबायदि गाज्रि कमेन्टनि दारै आङो माने सारनिसिम गाहाय माने निमाहा बिहरनाय थाबाय। मानो होनबा आङो सानस्लाबि आरो मिथिस्लाबियाव सारखौ बेफोरबायदि कमेन्ट हरफ्लांबाय आरो बेफोरबायदि आंनि गाज्रि कमेन्टनि दारै सारा माने दुखु मोनबाय। बिनि दारैनो आङो सारनिसिम माने गाहायै बे खेबसेनि दारै आङो निमाहा बिहरनाय थाबाय आरो फैबाय थानाय समफोराव आरो आङो नेक्स्ट टाइम आरो रावनिबो बेफोरबायदि पस्टआवहा माने गाज्रि कमेन्ट आरो गाज्रि राव
खारिला माने बेफोरबायदि आं माबा खामला बेफोरबायदि माने खामनायनिफ्राय आं गोजानाव थानोसै आरो रावनिबो माने फेसबुक पेजफोराव माने बेफोरबायदि कमेन्ट पास खामला होननानै आङो सानबाय आरो बेफोरबायदि गोरोन्थिनि थाखाय आङो माने गासैनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। बेखौ मा होननानै मिथियोमोन? माने सारखौबो आङो जेनेबा मोनथिस्लाबियाव जेनेबा मानगोनां सारखौ आङो मोनथिस्लाबियाव माने बेफोरबायदि लिरनाय जाबाय आरो सारखौ दुखु होनाय जाबाय बिनि दारै माने आङो क्षमा बिनाय जादों आरो सारनिसिम माने सारा सासे माने मोजां गोसोनि मानसि आरो बेफोरबायदि माबानि जेबो एबार खनसेनिफ्राय हरफिनला आरो बेफोरबायदि खामला होननानै आङो सारनियाव निमाहा बिदों आरो